बोथोरा बहुत गरम थेवबो नोंथांमोननो मोनसे फिसा इनफरमेसन होनो थाखाय नाजानाय जादों आरो बे इनफरमेसनानो जाहैबाय अग्निपथ स्किमखौ लानानै जायफोर फरायसा बिथांमोना जुदि नोंथांमोनाबो अग्निपथ स्किम अग्निवीर पस्टआव जुदि नोंथांमोना इन्टारेस्टेड दङब्ला अब्ला नोंथांमोननि थाखाय बियो मोनसे मोजांबो आरो गाज्रिबो खौरां होननानै बुंनांगोन मानो होननानै बुङोब्ला नोंथांमोना मिथिगौ जे अग्निपथ स्किम जेब्लानिफ्रायनो फोसावनाय जादोंमोन बे समनिफ्रायनो माने भारत नाङैनो बे पस्टखौ लानानै दावराव दावसि सोलिगासिनो दङ फरायसा बिथांमोना बेखौ लानानै दावराव दावसि खालामगासिनो दङ मानोना सिगांनि जिथु पस्टफोर बेखौनो माने भारत सरकार आबुं खालामनो हायाखै बा सुफुंनो हायाखै आरो नाथाय बे जिथु कन्ट्रेक्चुवेल पस्ट थामहिनबा 4 बोसोरनि थाखाय जिथु कन्ट्रेक्चुवेल खालामनानै बे अग्निवीर पस्टखौ भारत सरकारा दिहुननानै होदों बेनि थाखायनो माने बेवहाय दा जिथु गुलुं गुजुं बेखौ फरायसाफ्रा सहायनो हायाखै बिनि थाखायनो बेवहाय दावराव दावसिया जागासिनो दङ बिनि गेजेरावनो दिनै माखासे मोननैसो निउस चेनेला फोरमायनानै होनाय बायदिब्ला बिहार आरो उत्तर प्रदेशआव बिनि जि अग्निवीर पस्टखौ लानानै माने सुप्रिम कर्टआव केस होनाय खामानिया सोलिगासिनो दङ हयथ' नोंथांमोना निउसखौ नायदोंब्ला नुदों जानांगौ थेवबो बेखौ केस होनायनि गुबै जाहोनानो जाबाय जे नोंथांमोना मिथिगौ जेब्लानाखि भारत सरकारा अग्निपथ स्किमखौ फोसावनानै होदोंमोन फोसावनानै होनाय उननिफ्रायनो भारत नाङैनो बेयो दावराव दावसि जागासिनो दङ माखासे रायजोफ्राव बिदिनो रेल सावथेनाय रेल लामा जथेनाय बायदि हिंसायारि खामानिफोरा माने जिथु धरनानि खामानि बेफोर सोलिगासिनो दङ आसामाव एसेबां जायाखैब्लाबो थेवबो फिसा बिलाया जागासिनो दङमोन थिग बेबायदिनो मैया सानसे दाख्लै माने बिहार आरो उत्तर प्रदेशनि जायफोर फरायसा बिथांमोना मा खालामखो सुप्रिम कर्टसिम बे जिथु अग्निपथ स्किमनि जिथु अग्निवीर पस्ट बेखौ माने केन्सेल खालामनांगौ होननानै बिहार आरो उत्तर प्रदेशनि जायफोर फरायसा बिथांमोना माने सुप्रिम कर्टसिम बेखौ केस फाइल खालामदों होननानै निउस चेनेलनिफ्राय मोनथिनो मोननाय जादों बेखायनो अग्निवीर पस्टखौ लानानै जायफोर फरायसा बिथांमोना इन्टारेस्टेड बिथांमोननि थाखाय बियो मोजांबो आरो गाज्रिबो खौरां होननानै बुंनांगोन जुदि बियो थारैनो अग्निवीर पस्टआ जुदि थारैनो केन्सेल जानानै थाङोब्लाथ' नोंथांमोना बेवहाय साख्रि मावनो हानाय नंलिया आरो जुदिब्ला बेखौ रिजाल्ट होनो थाखाय सुप्रिम कर्टआ सप्तासेनि टाइम लादों सप्तासेनि गेजेराव बिथांमोना थारैनो जे बे जिथु अग्निपथ स्किमनि अग्निवीर पस्ट बेखौ थारैनो लाखिनाय जायो ना केन्सेल खालामनाय जायो बेखौ फोसावनानै होगोन स' बिदिब्ला नोंथांमोना साननैसो समखौ नेनो नांसिगोन जायफ्रानोखि अग्निवीर पस्टखौ लानानै इन्टारेस्टेड थामहिनबा अग्निवीराव साख्रि मावनो होननानै साननानै दंमोन बिदिब्ला बिथांमोननि थाखाय बेयो मोनसे मोजांबो आरो गाज्रिबो खौरां बेखायनो नोंथांमोना सप्तासे समखौ नेनानै थादो जेब्लानाखि बे रिजाल्टआ सुप्रिम कर्टथिंजायनिफ्राय ओंखारनानै फैयो अब्ला नोंथांमोननो बिनि आपडेटखौ थारैनो होनाय जागोन स' बिदिब्ला दिनैनि भिडिअ बेखिनियानोसै आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै गासैखौबो बुजिबाय जानांगौ आरो जुदि माबाफोर सोंनो थाबावबायब्ला नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव थांनानै कमेन्ट खालामहरनो हागोन आरो जुदि नोंथाङा चेनेलाव गोदान नायगासिनो दंब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो थाखाय दाबावहरदो